दिनै जुलाइ अखाफोरनि 13 खालाराव गोबां दाब दाब जायगानिफ्राय उन्दुग्रा फोथायारिफोर आइ आफा आरो बिनानावफ्रा जोंनि अदालगुरि काटलिक टाउन मण्डलिनि बे मांखरसालियाव बिनो गाबनो थाखाय दिनै आर'जनि उनावहाय बिथांमोना फैदों आरो दिनै बे रुंसारि जानाय आलफनस बर' नार्जारिनि नैबे मांखराव बिथांमोना केन्डेल आगरबत्ती आरो बिबारफोर होनायजों आर'जनि थाखाय गाव गावनि थांखिनि थाखाय बिथांमोना दिनै बे जायगायाव फैनायखौ जों नुनो मोनदों। बिथांमोना दिनै केन्डेल सावदों आरो बिनायफोर हाबाफारि लागासिनो दं। जों बिथांमोननि बिनायफोरखौ नुगासिनो दं। आलफनसनि बे खाम्फायाव बिनि हाखौ लानानै बिनि फट'आव टाच खालामनानै बिनायफोर गाबनायफोर आर'ज खालामनायखौ जों नुनो मोनदों। अनदाइगा गासै फोथायारि आइ आफा बिनानावफोर जोंनि काटलिक डक्ट्रिनाव फोथायनायाव जोङो थैना थानाय आइ आफानि थाखाय बिनाय दं आरो जेरै जाय थैनानै थांनाय लाजार थैना थानाय आब्राहाम बिसोरबो सोरगोराइयाव जायगा मोननाय आरो बिसोरनियाव जेरै जायगा नांगौदिनि जिउआ नरकआव थानाय समाव बियो सोरगोआव थानाय आब्राहाम आरो लाजारखौ नुनानै बियो आइखां बायखांनि गेजेरजों खावलायदोंमोन, अ आफा आब्राहाम लाजारसखौ आंनिसिम थिनहरदो, मानोना आं बे अरनि गेजेराव आइखां बायखां जाना दं। बेनि आसि बिजौनि सोमनाय थरथिंगासे आङो दै मोनलोङोब्लानो आं थारै गोजोननाय मोनगोन। बे गोनां गिदिरनि बिनायजों जों मा फोरमायो, जों बेजों मा मिथिनो मोनो? मानोना जाय आब्राहामाबो थैनानै थांबाय, लाजाराबो थैनानै थांबाय, थैनानै थांनाय बिनि जिउमाया सोरगोराइयाव थानानै दिनै बियो गासैबोनि थाखाय गोजोन होनो हानाय, इसोरनो बिसोरना होनो हानाय बे बोलोखौ बेजों मिथिहोदों। ओंखायनो जोंनि गासै फोथायारि आइ आफा आरो बिदा बिनानावफोर, जोङो थैना थानाय आइ आफा बिदा बिनानावफ्रा बे हादराव थांना थानायाव जेरै जानो हागौ मानोबा उन्दै एबा गेदेर पाप मावनानै जानो हागौ बिसोरो सुसंग्रा अराव दङब्ला बिसोरनि थाखाय नों आरो आंहाबो गोथाङै थानाय मानसिफ्रा बिसोरनो गाबसोनो हानाय जोंहा बोलो दं। दा बिसोरो जोंनि बिसोरनायखौ गाबसोनायखौ खोनासं आफा इसोरा खोनासंनानै बिसोरनि जिउमाखौ गावजों लोगोसे लाङो आरो जाय बिसर जानाय गाबसर जानाय बिसोरनि आत्माफ्रा बिसोरबो जोंनि थाखाय अरायसम सोरगोराइयाव बिसनानै होयो। बिसोरनि थाखायनो जेरै आलफनसनियावबो गेदेर बाथ्रा लानानै बिसोरो फोथायदों बे आलफनसाबो थारैनो बिफानि खाथियाव दंहैयो, इसोराइयाव दङ आरो बिनियाव बिसोयोब्ला थारैनो बे जोंनि थाखाय बिसना होगोन। बे बाथ्राखौ लानानैसो दिनै अनदाइगाफोर बिसोरो फोथायनानै गाव गावनि फोथायनायखौ लानानै बिनि हा आरो बिनि खाम्फायाव बिनो गाबनो फैदों। दिनै गोबां फोथायारि आइ आफा बिदा बिनानावफ्रा बे जायगायाव दं। नोंथांमोना नुनो मोनदों अखाफोर दानफ्रोमबो 13 थारिखआव आरो गुबुन गुबुन दिनाव गोबां गोजान एबा खाथिनि दाब दाब जायगानिफ्राय जोंनि तेजपुर डिस्ट्रिक्टनि, बङाइगाव डिस्ट्रिक्टनि, गुवाहाटि डिस्ट्रिक्टनि, नागालेण्ड आरो कहिमा अरुणाचलनिफ्राय फैनाय गोबां मानसिफोरनि बे जायगायाव फैयो। नाथाय जोङो गोथार जाबाल' बिनांगौ बे नङा, माबा मोनसे दं। बेनिखायनो बिसोरनि फोथायनायखौ लानानै दिनै बिथांमोना बे जायगायाव फैदों। जाय गावसोरनि गेदेर बाथ्राखौ लानानै बिनो गाबनो फैनायाव जों नुनो मोनदों। दा बिसोरनि बिनायखौ लानानै जोङो नै सावगारि नुगासिनो दं। अनदाइगा गासै आइ आफा आरो बिनानावफोर, नैबे जोंनि अदालगुरि टाउन काटलिक मण्डलिनि मांखरसालि आरो बे जेरै लाजारुस बसुमतारी बिथाङाबो रुंसारि जालांबाय आरो लोगोसे जेरै सुलेमान बसुमतारी, जाय आदा सुलेमान बसुमतारीया बे इसोरनि खामानि मावग्रामोन आरो बे जोंनि जिउनि देंखो हान्जानि भाइस प्रेसिडेन्टमोन गोबांथार बे हाबाफोराव। आरो जेरै पाउलुस नार्जारी, डेभिड कसारी, जोङो बिसोरनि नामफोरखौ जों नुनो मोनदों। लतिका माराक, जाय बेयो बायद'नि खामानि मावोमोन, सेक्रेड हार्ट स्कुलाव बियो मास्टारि मावोमोन। आरो जोङो दा नुनो मोनदों माखासे जों अनदाइगाफोर, सोबाराम नार्जारी आरो गोबांथार जोंनि फोथायरिफोर आइ आफा बिदा बिनानावफ्रा जेरै थैना थांबाय पेट्रुस नार्जारी आरो गोबां बिदा फंबायफोरनि जेरै मांखरसालिफोरखौ जों नुनो मोनदों। अनदाइगाफोर, दिनै बे आलफनसनि मांखरसालियाव दिनै गोबां आइ आफा बिदा फंबायफ्रा बिनो फैनाय।
इन लाभिं मेमरि अफ लेट आलफनस बर' नार्जारि दिनै जहननि 12:25 सिरियाव जेरै फोरमायदों आंनि सिखांफिननाय आरो गोथाङा आंखौ फोथायग्रा थैब्लाबो गोथाङै थागोन दिनै जों बे फोथायनायखौ लानानै जोङो दिनै बे जायगायाव बेनो गाबनो फैदों मानोना जिसुआनो जेरै बुंदों आंनि सिखांफिननाय आरो गोथाङा आंखौ फोथायग्रा थैब्लाबो गोथाङै थागोन बेनिखायनो जों हानि मोदोमा हायाव गोरोबगोन नाथाय जिउमाया मालाबाबो थैनो रोङा बेनि थाखायनो बे जिउमाफोरनो जों बिसोयो गोथार जिउमाफ्रा इसोरजों थानानै जोंनि थाखाय हेफाजाब होयो गाज्रि जिउमाफ्रा नाथाय मानसिखौ नासयो आरो मानसिखौ गाज्रियाव लांनो नागिरो नाथाय इसोरजों लोगोसे थानाय जिउमाफ्रा जोंनि थाखाय दुखु सुखुआव जेब्लाबो हेफाजाब बेनिखायनो जोङो दिनै बे थांखिखौ लानानै जोङो थैना थानाय आइ आफाफ्रा सोरगोआव थानायफ्रा जोंनि थाखाय बिसोगोन बिनि थाखायसो जों बे थांखिखौ लानानै जों